मोनसे गोदान भिडिअआव गासैखौबो बनायनो सानोबो लोगोफोर ओमफ्राय नै जोङो मानि थाखाय देलायदों होनबा मोनसे फिसा रिल्स बानायनो नागिरदों आरो ओरैनो जानला मोनला देलायलाबायबाय पप्लासो लाखाबाय नै लोग ये माय बारी में आ गया जा बरियाखाना फोथार बारिया नै ओजोंबो ब्लग लागासिनो ओमफ्राय नै जों रिल्स लानायानो माने फुजा खुलुमनोसो थांनो ओंखारबाय आरो आथुर आथुर लिंहरनायखाय फैबाय आङो ओमफ्रायो दायो मन्दिर खुलुमनो थांहांदों आरो ना ओमफ्राय नै नानिया एदावगासिनो जानानै ओमफ्राय नै जों मोनफैबायानो आरो ना Oye, ese mañana es que son cosas